हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्स बा इन्ट्र'खौनो नायनानै आरो भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेलखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ लोगोफोर जे लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ होनो सानदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि बागै एसे आपडेटखौ मोननो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन दे जों बे मिउजिक भिडिअ फैनो गोनांखौहाय हबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन आरो जों बे मिउजिक भिडिअहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेला मा स' लोगोफोर जों बे आपकामिं मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनगोन सानि बि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअनि टाइटेलखौहाय मोजाङै मिथिनाय जायाखै लोगोफोर जेखुनु नोंथांमोननिसिम जुदि बे भिडिअआ पाब्लिश जायो अब्ला नोंथांमोना मिथिखागोनानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे आपकामिं मिउजिक भिडिअहाय गाहायैनो फाव खालामनायखौ नुनो मोनदों नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्ट्रेस बिथां सनाम रामसियारि बिथांजोंनो लोगोसे सानि ब्रह्म बिथांखौ लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअनि बागै जुदि माबा मोनसे आपडेटखौ मोनबावोबा नोंथांमोननिसिम शेयार खालामना होबावगोन लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला जों आसा खालामो बिथांमोननि गोब्राब नाजानायावहाय जों बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौहाय थाबैनो नुनो मोनगोन होननानै स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सम नेना थाबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि इनफरमेशन बा नटिफिकेशनफोरखौ थाबैनो मोननो हायो लोगोफोर